नोंसिनि सायावनोसै जै ह माखौ नायबाय थाखो गोसोफ्लांगोन जाम्बि नायखोमादोंना नायखोमाराखैथाय गोसोखाङाबो खोमा नाथाय आं बिराद गोसोखाङो नायखोमायोबो वाट्सएप फेसबुक बबे टाइमाव मा पस्ट होदों माबा शेयार खालामदों नामा लोगोफोर सिरियाससो जाबाय नामा नोंसोरलाय गावसोरा साबस्क्राइबबो खालामा शेयारबो खालामा लाइकबो खालामा कमेन्टबो खालामा सानबाय आङो 1K साबस्क्राइबार जानायनि सिगांनो थैलांग्रोसिगोनसो नामा मानसियालाय नोंसोरनो कमेन्टबो होआबा जेबो बुंहराबा जसानो गैला कन्टेन्टबो गोसोखांनो रोंलासो जाबाय सोरबा माबा फानि भिडिअ'ल' लाबोनो थिनबाय थायो फंबायफोराथ' ओमफ्राय सानबाय आङो फानि भिडिअ' बानायग्रायाथ' एभेलेबेल जाबायना दाना मा खालामनो बे सामफ्रामबो मिनिलाबाय थाग्राफोरखौ एसे सोगाबनोसो सानदोंमोन आं माबा खन्थाइ आवरायलाबायनानै बिदिसो साननानै इउटुबखौ बानायदोंमोन आं मा जायो र' आवगायलांनि नोंसोर जिखुनु साबस्क्राइबल' बानायनानै होबाय थादो एसे ग्रोम बानायदोब्रा जाला बिदिजों लोगोफोर नोंसिनि सायावनोसै जै ह